जाबाय फुजिबा बर' सिलायबाय गोदान दाननानै ओरैनो बानायबाया बिदिनो बर'फ्रानो नांगौ दे मायानो बरे जाबाय फुंनिफ्रायनो गैया नोंथां मोनजाय बेसेबां आठथायावनो होनायमोन नै दा खयथा जाखो 1:30 दुब्लियाव फैनांगौ नै बिराद फाग्ला भिडिअ आपल'ड होनो नोंथांमोनहा बिदि सापर्ट खालामदो माबा वान आग्रा होनदों अबे चेनेलाव जोहोलाव फिल्म प्रडाक्सन भिडिअ माला जागोन दा सों मा बुलायखो माला जागोन बायदि भिडिअ माला जानो माने नोंथांमोना नायबाय थादोंना मा फिल्ममोनलाय फिल्मनि नामा जाहैबाय टेगार ओमफ्राय माला नुगोन आगारगासिनो भिडिअ आपल'ड होनो नै जोंना दुब्लियाव फैयो ओरैबायदि जादों कम्पानिया भिडिअखौ 4GB आव बरनबाय आंनि इन्डियान सोलायग्रा फाग्ला गैया बिदि जायो सोरबा 2GB 4GB 3GB जाबाय आरोना मोनथाम ओमफ्राय दा माइ गायजोब्बाय नै जोंखै हालायसिगोनसो बोथोरा दिनै मोजांथार
बहाय साखो नोंलाय लाङिखौलाय मोनाखै गेजेराव फन होबावब्रा ना बुखारलांगोन माथो बियो दंलै नांबाय नै बे ओमफ्राय जाबाय जाबाय जायाखैलै जायाखै फुजिबाय बर' सिलायबाय गोदान दाननानै ओरैबो बानायबाया बिदिनो बर'फ्रानो आं गावफ्रा सालामान बिदि बानायनांगौ दे दा बिदि फरायनांगौ खोनांगौ जोबोद ओइसो मा होनो नालाय मुलुग सोमावलाबायबाय माथो गावखौनो मायानो बरे जाबाय फुंनिफ्रायनो गैया ओंखाम मोनजाफैसिगोन 8थायावनो होनायमोन नै दा खयथा जाखो 1:30 दुब्लियाव फैनांगौ नै बिराद फाग्ला भिडिअ आपल'ड होनो नोंथांमोनहा बिदि सापर्ट खालामदो माबा अ नागार होनदों अबे चेनेलाव जोलाव फिल्म प्रडाक्सन भिडिअ माला जागोन दा सोल मा बुलायखो माला जागोन बायदि भिडिअ माला जानो माने नोंथांमोना नायबाय थादों ना मा फिल्ममोनलाय फिल्मनि नामा जाहैबाय टेगार ओमफ्राय माला नुगोन आगारगासिनो भिडिअ आपल'ड होनो नै जोंना दुब्लियाव फैयो ओरैबायदि जादों फट'निया भिडिअखौ 4GB आव बरनबाय आंनि इमबिएन सोलायग्रा फाग्ला गैया बिदि जायो सोरबा 2GB 4GB मोनसे 3GB मोनथाम जाबाय आरोना मोनथाम ओमफ्राय दा माइ गायजोब्बाय नै जोंखै हालायसिगोनसो बोथोरा दिनै मोजांथार थान्दा
वाट साखो नोंलाय लाइखौलाय